बेदर हांनायाबो जासिगोननो सानैल' जोङो रावबो गैया ओमफ्राय नै माइ थांजों आंजों आगोलावनो जागोन होनना दोनखादोंमोन ना दिनै पार्टि खालामदोनसै स' गाइस गोदान बोसोरनि माबा मोनसे लानानै फैदों आं दासो पार्सेलनिफ्राय नै बारा दाम नङा खिन्थु आं नोंथांमोननो देखायगोन र' बेखौ आनबक्सिं खालामना देखायदोनसै फार्स्टआवनो मा बुस्थु बियो माने दिनै 1 तारिख ना 1 तारिखनि नामाव बेखौ मोनबोनायजों बिराद मोजां जाबाय आरो दाखालिनो अर्डार खालामखादोंमोन आं उदालगुरियाव थाहैनाय समावनो दिनै सफैबाय दे आनबक्सिं खालामदोनसै बेनिफ्राय दिनै 1 तारिखनि नै दा मैयानिफ्राय लिंगासिनो मैयाना दाखालिनिफ्राय गावसोरनाव थांगोन नै दा बेखौ नायग्रोदोनसै बेनिफ्राय बिसोरना थांगोनसै देलै थाब एसां गोबाव नामा ओइ हो हाखावा जोबना हरना फाइनालि नै बेनोमोन अर्डार खालामनाया आं नोंथांमोननो देखायगोन र' बेयो वालनि डिजाइन आं नोंथांमोननो फ्रेमाव देखायखादोनसै स' गाइस दा डिजाइना नै जाबाय बेनोमोन बेनिफ्राय नों बेखौ नोङो बबे वालाव होनो दा नै जेनेबा आं नोंथांमोननो बेयाव देखायबाय बेयावबाथाय बिदि जागोन दा बबे साइडआव होनाय जायो नायदोनसै र' ओमफ्राय बेयाव फुल बायदिसिना अर्डार खालामखाबाय मोनसे फुल अर्डार खालामदों फिसानो पुरा माबायाव थाखानाय आरो बेनि थाखाय बेजों ग्रोब जाखागोन दा बेखौबो जागोन कुनटु साइडआव দিব हा जागोन नायदेनसै र' बबे साइडआव होनाय जायो ओमफ्राय नै बे थांनो लिंगासिनो दाखालिनिफ्राय न'आवथ' थांदेनसै आं ओंखाम जाग्रोनोसै पार्टि जायोना न'याव इया आंनो दासो खोथादों खिन्थु दहायनिफ्राय खोथायाखै दाखालिनिफ्राय खोथायाखै थ' ओंखाम जादोंसै नोंथांमोननोबो जुदि बेखौ नांगौबाथाय 700 ताकाल' लादों बेयो बारा दाम लायाखै दे 700ल' लादों ओमफ्राय वालाव सुफ्लंनानै माबानानै होनांसिगोन बेखौ दा वाल सुफ्लंग्राबो नांगोन ओमफ्राय नांगौबाथाय आं स्क्रिनाव होनानै होखागोन नोंथांमोना नामखौ मोजाङै नायना ला आं फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदोंमोन बेखौ 700आवनो स' गाइस दा आब'आबो सफैबाय फिथा जासिगोन खोमा ना आरो जा मिनिस्रांबो दं ओइ जानालाय बाय बाय ओरै थांबाय थानोसै आङो दहाय बुंखादोंमोन बैजा थांगोन होननानै समा 3तासो जाबाय नामा 2तासो जाबाय खोमा ना 1तासो जाबायथाय दा मिन्थिसिगोन आरो दा गैथायाव रिटार्न खालामनाय जायो मिन्थिला वा बिमा फिसा सानैबो बिसोरो बिमा फिसाजो हा नायदोनसै बे माइरां मोनानाव फैबाथाय बे जायगायाव भिडिअ लाबायानो थाखायो आरो आंनि गासैबो भिडिअफोराव नायलाय नों बेयाव फैबाथाय माने बेजाय फैबाथाय बे लामायाव भिडिअ लानाय जाखायो बेजाय सासे हेलमेट गानाखै हेलमेटाव बेदर लानानै दोनदों दाबो नायाखैना बिसोरनिखौ बिराद लेट नायोना खमसे खम मार्च मोनहैलायगोन खोमा ना गोबावथार लायोना होमबाबो नोंसोरनिथिंजाय थाब नाया जोंनिथिंजाय बेसेबां थाब हायो एसांनो नानानै पुरा क्लियार खालामना दोनो खिन्थु नोंसोरनिया मागुर जाखांनानैसो लागोन खोमा मानाव थांग्रोनोसै मागुर टाइम गैला नालाय सान हाबसिगोन खयथा जाखो 4ता थांनो बारो खोमा नोंलाय माथो हर थागोनथ' होनदोंमोनलाय नों थाना आं थाया गैया बेलेग खालि थागोन दिनै 1 तारिख ना नै पार्टि जाग्राफ्रा बैयाव मोनसे आरो बैयाव मोनसेयाथ' मोसागासिनो दं पालिफ्रा सान्दुङाव दिनै जोङो लोगोफोरजों जाला आङो बेनिफ्राय जों दिनै जों 3 जागोन ना सासे पलि फैना दं जोंहानाव दा जोङो नै जोंहानि बे दुब्लियाव जादोंसै बैजाय कारेन्टबोनि केम्प खालामदोंसै ओमफ्राय हराव आजादि दिनैथ' जोंहा दिनै मंगलबार ना 2 तारिख मैया आं भिडिअखौ फोजोबजोबनो हायाखै दिनै 2 तारिख ओमफ्राय न'आव मोनजाया मंगलबारबाथाय न'आव बेदर मोनजाया बाहेरावनो हैखादोंसै आरो पार्टिबो जाखायाखै आं दामग्रा एसे लाबोनो नागिरदोंमोन दामग्रा आंनियाव दंना मा बेदर जागोन हा दाउ बेदर
दिनै साफा मा जागोन लकेल जागोन ना लकेल दिनै 2 तारिख दिनै लास्ट खालामदोनसै पार्टिखौ लकेल लागोन ओमफ्राय खामबा मोनसे लादोनसै खामबा ना दा देखायगोन आं नोंनो र' अमायाबो बेना देरथारबाय 15,000सो मोननांगौ ना 15,000सो मोनगोन खोमा बोसोर गोदाननि थाव फिथा जायो नामा दा बेलेग होनोलै दाखाल बावै आं थांनायाव माबा मोनसे माबानो गोदोनि मानसिफोरा फिथालि होनोमोन ओमफ्राय दा जोंनिया माबा थाव फिथा होनो आरो नङा दुसरा होनथारदोंमोन दाखाल बावै बेलेग खोनालायदोंमोन आङो नोंनिया पार्टि खालामनाया मा जाखो जाखांबायनो जोंना मैयानो दाखालिनिफ्राय जागासिनो दिनैथ' बेदर मोनजाया न'याव दिनै बेदर मोनजाया नालाय दन्द्र' दिनै मिरामिसखाय रास्रा उपाय गैया दिनै मिरामिस ना जानो मोना दिनै जेबो मोनजाया आंना खिन्थु जोङो जादोंसै जों गारजेन नङा जाहैबाय ना दुब्लियाव जाहैदोंसै आरो जोंबो स' गाइस जोंना दुब्लि गारियाव जाबायानो रेडि नै मोनसे पस्ट गायखांबाय आं दा तिरपाल लाना फैनि लोगोसे मा नांगौ साफा लाना फैजोबदोंसै स' गाइस दा जोङो दाउ होसोनि दाउला दाउ मासे दं आइनि बायखाबाय दा खालि होसोनानै हमनांगौ गाजाया ओइ गोजायैनो हारसिङा आगुआ बै हारसिङा बै नङा बै दाउखौ हमनानै मानो जुकुलिया ओइलाय दाउलाया जुकुलिखौ सोंदों जुकुलिया ओइलाय जुकुलियासो सिगांनिया दाउलाखौ होसो मिन्जालायबाय आं माथो ओइलाय हमलाय दाउलाखौसो होनदोंमोन माथो जुकुलिसो रायजें मोनलायबाय साथामल' जाग्राया साथामल' जाग्रा खुसि जालायदों गिलिर जारनाय ओंखारबाय ओरैबायदि दाब्रायदों दा आङो दिनै पार्टि होथारनांगौ साफा खालामदोंसै स' गाइस दा जोङो दाउ फेन्दा हांगासिनो सानैजों ना ओमफ्राय सानैजोंनो जोङो आगोलनिफ्राय जागोन होननानै जों प्लेनिं खालामखादों सानैजों निउ इयाराव पार्टि जागोन जों सानैजोंनो जागोन आंथ' दाखालि लोगोफोरजों जाखाबाय थेवब्लाबो माने लोगोफोरजों जाबायना दाबो लोगोफोरा जागासिनो बेयाव जों होमबाबो आं माने आंनि फेभरेट पार्सनजों जागोन होननानै आङो आगोलावनो बुंनानै दोनखादों ना निउ इयार समाव ना दा जोङो दाउ हांगासिनो बेल' नङा बै जाय दङ दाउआ दा एवगोनबो जोङो दा माने गांखं आरो फेन्दाखौ हांग्रोदों आरो ओमफ्राय लाइटआ नै बे मोनसेल' ना कारेन्ट बोनो हायाखै बिराद गोजान बे दुब्लिया न'निफ्राय कारेन्टनि तारानो लोगो मोना बेनिखायनो उपाय गैया दा माने लाइट मोनसे दं ओमफ्राय बक्स फिसा दङ बेखौनो दामलाबायनानै दा पार्टि खालामदोंसै दसे थानानै दा सासे पुवालिबो दङ दाखालि दिनै सनितपुरनिफ्राय फैदों आंनि हाबायाव हाबा जानो फैदोंमोन बे उन्दै गथ'सा आरोना सासे ओमफ्राय गावनि एग्जामखौनो गारनानै फैदों बेयो दा दिनै फैदों आं दा देखायगोन र' दा आं दखानाव थिनहरदों दा जोंनिया जासिगोन दहायनिफ्राय आङो हांगासिनो नै जाबाथाय जानाय जासिगोन दसे थानानै ना नों ओंख्रि संनांगौ होनदों ना संहैग्रो थां न'याव ओंख्रि संनांगौ ना आं बेखौ बानायजोबना दोनदोंसै आं साफा रेडि खालामजोबना दोनगोन ओमफ्राय भिडिअ'आबो दिनैनो फैगोन दिनै 2 तारिख ना आं दा बानायगासिनो दं नोंथांमोना दसे थानानै नुगोन बे भिडिअ'खौ आंनि भिडिअ नायबाय थानाय माने आं ओइजाय पार्टि खालामबाय थानाय आरो नोंलाय गोसो दंना गैया मोनसेनिफ्राय पार्टि खालामनो दं आगोलनिफ्रायनो बुंबाय थाखायोमोन पार्टि खालामगोन होननानै जोंनि निउ इयाराव सानैजोंल'बाबो जों जाखागौमोन आरो जेरैबाबो जों आगोलनिफ्रायनो सानैजों प्लेनिं खालामखादों नालाय दा लोगोफोरबो दं बैजाय आं लोगोफोरजों साननै जाबाय दिनै सानथामाव सानैजों जादोंसै स' गाइस नै सावनाया जाबायानो बेखौ जाग्रोदोंसै ओमफ्राय दा दसे थानानै एवगोन नै आं दहाय बुंदोंमोन ना दिनैसो फैदो सनितपुरनि मा जायगा मोनलाय नोंसिनिया
Malupung. भालुकपुं आंनि हाबायाव फैदोंमोन एगजाम गारनानै फैदो एगजामखौनो होआखै आरो दिनै फैदो दा जों साथामजों जादोंसै आरो दा आं भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला सासेया न'आव ओंख्रि संनानै फैगोन दा ओमफ्राय दा बे फैबासो जागोन दा बेखौ साखिना नायदेनसै थेंक इउ स माच नोंथांमोना दाबो जुदि साबस्क्राइब खालामाखैबा खालामबानो जाबाय दाखालि बयनि भिडिअआवथ' माने गोबां मानसिफोरानो साबस्क्राइब खालामदों खमसे खम मोनसे भिडिअजों 600 जनसो साबस्क्राइबार फैबाय नामाथाय दाखालि बयनि भिडिअजों थेंक इउ नोंथांमोना बेफोरनो सापर्ट खालामबाय था देग्लायनि गेजेरावनो माने 1 लाख साबस्क्राइबार कमप्लिट खालामथारनांगौ